साइक्लोन एबा नबार कतर फायै कालिमुटाइनि नक सबाइका तांमानि फियाबा आमसाइनि लुकुरक सराय खानाय रक कालिमुटाइ काहामके नायमालिया नबार कतर फायै कालिमुटाइनि कमिटि रक आदं अकरा बरुमगोनां रनजित त्रिपुरा शाखा लाई थांनाय बिसियो बेलायनो बरक फायनो सिनि उ जागा माताय पालि फायो फियाबा ताख्लाय बिसियो साइक्लोन एबा नबार कतर फायमा बागै मुटाइ काहामके खायमालिया हनै शाखा लुकुरकनि बागै मोसामुं रोजामुं ताइ कालिमुटाइनि डेगरटार काहामके सनामानि यागल बरकनि टोटेल 1,25,000 बाजेट हिनै शाखा साइक्लोन फाइपुर मुटाइनक सबाइपुर बरक केबो लुकुरक करेख्या फियाबा उ जागा कंट्रोल खाइका एबा सामं खाइका नै शाखा रनजित त्रिपुरा गौतम त्रिपुरा निमल त्रिपुरा श्यामल त्रिपुरा मनुष्मंडा विपुल त्रिपुरा नै शाखा बरुमगोनां रनजित त्रिपुरा खायने पुरा सेस नायदे बरक के नायदे तीन दो पुरा तिलाय पेखे नबार फायै साइक्लोन फायै बेलायनो कष्ट खाय दंगो नायदे दे नायदे बाहाय के पुरा सेस तीन दो पुरा नबार सबाइसिका नबार खाय दंगो तब साइक्लोन खाय दंगो नगय माखा जे आन्दारनि बागै जे कारेन्ट करेनि बागै लुकुरक ताबुक बेलायनो ताबुक नायदे नबार करेनि नबार फायमानि बाय साइक्लोन फायमा बागै पुरा सेस जे तांमानि के yang मन्दिर नंगय माखा दुगाना जत लुकुरक केबो करेखा नंगय माखा अरने मोटाइ दंमाने काली मोटाइ दंमाने पुरा नक बिसिंग हाय केबा नायनो कारेन्टनि अवस्था नखना के बेलायनो ताबो मन्दिर बिसिंग ताबेसा मोटाइनो बा ताखाया नंगय माखा मोटाइनो yang मा ताखा जे फातरा मन्दिर सिनामाने लुकुरक बेलायनो ताबो सामु खाय दं कष्टके नायनो नंगय माखा बासु दिन खाय साइक्लोन नायदे नखर नंगय माखा काफे मा नायदे बाय थान्द नायदे बखन बाय दायो नर नंगय माखा बासु कष्ट खाय दं के नर आदार बाय नगे कारेन्ट गदै नायदे बाय थाका पुरा दिन दं नायदे आ भाइसे मा तनसि पुरा तांमने जय थाका ताको अमके अच्छा ताको तिनि तामका सागर दे उसु नबरा अरे तिनि साहब 3 लाख टाका लस पुरा नायदे पुरा नायदे नर नंगय माखा पुरा तीन दो कोकइने पुरा उरि बायका साइक्लोन फायै आपंने ताको ता बुकसो मोसो हरन त्रिपुरा न्यूज नि बेखते जों भिडियो खायदे फायके नर नंगय माखा बेलायनो सामं खाय दंगो बरक नायदे पुरा सेबेका ताबो खायनो सिनि मोबाइल चार्ज करे कारेन्ट करे पना सुपर फाइस नायदे बरक नायदे बाय दिदक नर नंगय माखा बरक मोटाइ तन माने नरक नंगय माखा मोटाइ न रंग पुरा सबाय पेखाव जागा इ दगबा थुकलुबो ताबो नायदे नरक नंगय माखा बेलाय के साइक्लोन नंगय माखा नरक नायदे नरक मोटाइ न कम नायदे नरक नंगय माखा खाबंनि ताकुते बुकसो बायके अमै तखौ जागा ताकुक सामल त्रिपुरा बो ओ जागा फाय बेलायनो सामु खाय दंग नरक नंगय माखा इ दग राखा नरक नंगय माखा तिननमा आसो के साइक्लोन फाय दंग जागा नरक नंगय बरक ताबक नायदे नरक बाजि सय दंग केबा नायदे बाहाय सय तबर बाजि ताबक साइक्लोन बिसिं तय नरक नंगय माखा बेलाय सय दंग नायदे नरक नंगय माखा साइक्लोन बेलायनो फाय दंग केबा बाहाय के सय तबरक ताबक नरक नायदे हायनो हाय बरक हायबा तंथंमाने पाइलिया काली मुटाइनि समय नरक नंगय माखा हायनो हाय बरक त बाजि सय दंग बरक साइक्लोन तंफानो बरक किरिया हायपाना मोटाइनक बाय थांपानो बरक तंथंमाने बेलायनो बरक तंखै दंग नरक नंगय माखा नरक Dawal, are you sit every sit. Cyclone nora nungui makna belai no yang nunggu zakia, apa solar ni hot karet kadai, ya ba nora nungui makna. जुरते पालाय ख्या काले मोटाइने अमा सागर दे तो तिनिनि दिन किसा वाइडर डिस्टर्बनि बागै जों तारपरबो जिनि जे एन्जय खालाममान दिया जिनि बाजेट तो 1,25,000 मानि इके तिनि वाति नबाराव जों खालाममान दिया
দুঃখিত তাই পরব जों खाना सने नायनाय চেষ্টা खायनाय जेनेबा 1,25,000 नि बाजेट दं माने उत्तर कलनी निपिननगर राजनगर आइडि ब्लक दिनै जे साइक्लुन फाइमाले लुकुरंनो ताबो कयना मोसौ जों कयखा एबनो जत सतर्क खाय दंदि नगद दंदि इनके सेरो खानाय लागै जतबो साबधान खाय दंदि आइखा गौतम त्रिपुरा आनि पाराखाय निपिननगर जत वाना लायजाक साइक्लुन फाइमा बागै जे बाय थाका गाले